Hai लोगोफोर नै जोंहा ओंखाम जानो नागिरदों नै गुमैजों आंजों नै जोंनि दिनैनि ओंख्रिया नै थारुनजों ना सबिन आलु ना मुरिखन्थ नै मुला हानाय मुला खाजि जानोसै लोगोफोर अननानै जोबजासे नायलांदो थारुनजों ना नै गुमैजों आंजों ना हमहैदोंमोन
लोगोफोर आंनि दिनैनि जानायनि भिडिअ बेखिनियानोमोन मालाय गुमै दहायनो जानानै थांखांबाय दा नानिजों आंजों जानायखाय एसे लेट जादों आरो बेखिनियानोमोन बाय बाय नेक्स्ट लोगो मोनफिनसिगोन सनाफोर